Sana fैदों बेयो ओमफ्राय आं दानि लायदोंमोन आरो ना इखो हेल' एभ्रिवान खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खनसेबाव बरायफिननाय थाबाय ओमफ्राय नै लोगो फैदों आरो ना आलासि फैदों आलासि गोजाननि आरो ना इयो ओमफ्राय जों बैग्रि जानो थांगोन दा बैग्रि बैग्रि जानो थांगोन आरो ना मालाय न' नुफेराखैमोन बायनो बैग्रि जानो फैदों जोङो बैग्रि होनो दंफाङा दे हान जांख्रिलाय जांख्रि सिरिजोब्बाय नै खारखायो माथो गाहायाव लागाव जाबाय केसा गैला खरसे बिसिथारसो एल'बेरा दंफां मानि नांथारना दङ इनो खन लागाव ini yang ini dengan konek ini nih. Mama di mana? Samina akal. Ini ya dong paman sana lagi nih sih. Hei anda gani. Mai wan urut baru menang. Nah. Apa dia? Gimana sih mau jaya? Kau nak lu sana? Kau nak lu sana? Binang na sana kayar na. Dengar. Guys, si bosong buat pala na. Bangdrai na kan guys, Bangdrai. Sir? Mazang ihang sa liganda. Bangdrai scout nih. Bangdrai kau akik kau. Ay, body saka sa kanya Bangdrai. Nablas juga. Ay, malas na naman. Sina paunga. Andro. Ang galing mo dan mo ka ba? Guys, nih aneh baby jawab ini nih. Ayo, yo. Ende dong mau. Biar sudah mulai. Dari sini kan. Interesting karena. Wah, bari mana ini? Kezoni berikut. Ay, sini betul. Ah, nang kono nang pawas ngin. Mana men roket ni ini? Aduh. Pura na bodoh ni buria jangan gut jangan ni garam cara. Jangan beri dah yang maya sopi deh. Mana sih sakar kena mana? Guys, Bangdrai warna kuning aja lagi sepil pistai bener nah, lain sini utang nani. Dah, aku ni saja ni lama lama ni. Special. Tapi Bangdrai ni sakit kau. Kau na, saya senang kau. Tup. Salah, dah kerja ni sih kan, nawan ini kan nawan. Teh, samina. Samina Aiso. Jai pola nak. Bel pistai belang. Jaga ni nggak? Ini ya? Hah? Saya ini ada nak teh. Ada. Kasih macam ni. Aduh macam. Tak ni dia. Kita makan ni. Sekarang ni.
दानिया बैग्रिखौनो दांनायाव फैफाबाय आरो ओइ सैमाया मायाव दंमोन आं नुवाखैनो गोजौआवसो दंमोन इयो नेबाय दंमोन जोंखौ इनै सैमाया सोरनिबा इनै फैफालायबाय मुटुटुनो गलुलुनो बस्थायाव सोनो लागा दरखारानो गैया हाजोआव फट' उथिबाय दंमोन इयो जाद्रायथाराना आंना गाइस इना सर्टकाटसो मारिखायो मुटुटुनो बारनो बाया माबाया मोखांसै नामा बेनिफ्राय फांसन जानो हागोन मोना ना खिरखा लाबोनो बैग्रि जागोन जोंहा बैग्रि जानायनि अस्त्र पार्टी जगार पार्टी खालामबाय दङ जोंहा दैया जानायनि बुरजायानो जाबायना हाया नुबावबायसो गारनो हाया बायनाय बुस्थु जालायदोरा दाम गोसा आरो ओरैनोबा फैसाबो जाया जाबा जाबानो जाया तोनाखा बेला जामोदों ओमफ्राय जायालासिनो जाखा मा होनो उनावसो नायदो आंखौसो बोरैबा थायासै बेखौ मिनिदोंमोन गाज्रि मिनिजादों बोरैबा बिखारि जोंनाव खोमा सोमा गुदुं मोनलायलायदों नै दुन्दिया आरो बानलु बाथोन देना लादों गगा मोननायफ्रा खारथों आयै बेगर सेगर थांजोबबाय बिमाफा बिदि जानांगौ नामा बेफोरखौसो बैग्रि जाग्रा होनदा बेगर सेगर जानांगौ जाबाथाय गारनायनि नियम गैखाया नामा खिन्थु आं गारबाय आरोना आं भिडिअ लानो बावबाय दङ होनो बावदों खिनाय जायो बांद्राय जाबा बारा जाजाया जालानो मोनदों होननानै बांद्राय जाजाया आं दाना हाला हाथायखौ जोबाय जामलु उदै हाला जों देलायनो रोङा गोसोमसोम देलायनोबो रोङा खामब्रांब्रां खुमब्रांब्रां जानो हालायनो बांद्राय जाबा मा होनो खिनाय जायोनो ओंखायनो जानानै बिथाङाबो जाबावनो संख्रिया दिदखालां बेसे आग्लायखो देखायलाय खेबनै लाबावदोंसोना नाया
आग्लायबोबाय फानलुआबो बैग्रियाबो बैग्रिया बांसिन आग्लायबाय